फिन आरोबाव बावखुंग्रि बियाबाव BPF दोलोनि गेदेर खहा। बावखुंग्रि बियाबनि BPF दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव सान हर जयेन जादों। रनजित बसुमतारी बिथांखौ देरहा होनांगौनि थांखिजों BPF दोलोनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जानाया बे समाव सोलिगासिनो दं। नंगौ 2025 मायथाइनि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया। बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनफ्रोमबो दोलोनि फोसावदिं मेल खालामनाया बे समाव सोलिगासिनो दं। बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दोलो सोलायनाय हाबाफारि लानायाबो सोलिगासिनो दं आरो UPPL दोलोनि जयनिं हाबाफारियाबो थाद'नाय गैयै सान हर सोलिनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बावखुंग्रि बियाबनि UPPLनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौ जानो गोनां बिसायख'थियाव देरहासार जानानै जौगानायनि हाबा मावनो थाखाय बावखुंग्रि बियाबनि गोबां रायजो राजाफोरा हास्थायदों। जायनि जाहोनाव थांनाय मैया मोनाबिलि समाव 11 नं बावखुंग्रि बियाबनि उजानपारा प्राइमारिनि सिङाव थानाय जियागुरि आरो रानिगुलि नामापारा गामिनि BPFनि सा 30निख्रुइ बांसिन गोख्रों मावथि आरो मददगिरिफोरा धनेश्वर गयारिखौ नागारनानै रनजित बसुमतारी बिथांखौ मैखोमै मदद होनो थाखाय गर्जन मोसाहारि बिथांनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जयेन जाफैदों। रनजित बसुमतारी जिंदाबाद रनजित बसुमतारी जिंदाबाद पेट्रोल समित भोट दिया पेट्रोल समित भोट दिया गर्जन मोसाहारी जिंदाबाद गर्जन मोसाहारी जिंदाबाद प्रमोद बरा लॉन्ग लिव प्रमोद बरा लॉन्ग लिव ट्रैक्टर अमर जिकी से ट्रैक्टर अमर जिकी से रनजित बसुमतारी लॉन्ग लिव
जिंदाबाद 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 रंजित पुष्पधारी जिंदाबाद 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 रंजित पुष्पधारी जिंदाबाद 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 प्रमोद बराल जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 सेक्टर सुमित भोट दियो भोट दियो सेक्टर सुमित भोट दियो भोट दियो सेक्टर सुमित भोट दियो भोट दियो रंजित पुष्पधारी सड़क भोट दियो भोट दियो रंजित पुष्पधारी सड़क भोट दियो भोट दियो UPPL भोट दियो भोट दियो UPPL भोट दियो भोट दियो प्रमोद बराल जिंदाबाद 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 प्रमोद बराल जिंदाबाद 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 प्रमोद बराल जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद जिंदाबाद